हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैहाय बैग्रि जानो थांनो नागिरलायबाय आरोना। माने आंनि लोगोखौहाय आङो लोगो लाहरदों आरोना बैग्रि जानो होननानै। बेनिफ्राय आंनि फिसालाबो, ओमफ्राय आंनि लोगोबो बिदिनो जाहैगोन आरोना लोगोफोर। अब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। दा बैग्रि जानो थांदों आरोना लोगोफोर। दा लोगोजों आंजों दलं अबाव ए खिजा माबा लङा दं खैजा दैमा। दैमायाथ' ओरैब्रा। खामफागोनथ' ओरै। फै, मा उनाव थाबोखो नोंहालाय? गथ'सो गारबोलायदोहाय। बिसानि बाबुखौ लाबोफायासै, लोमजाबाय दंनो। दा गोखै जानानै आरो बांसिन जाबा ना ओरैबा गथ'नि बिमाफोरासो बेसे खस्थ' मोनो होनलाय। दलङाबो देनजार दं नै दलङा। गोथौ खोमा ना इयो? जि गेले गेले खालामजोब्बाय। मोनो खोमा ना इयाव ना साम'? बिदि नामा? थौ। ओरै हमथानांगौ, ओरै ओरै। ओइ, हमथा फिसालाखौ खेबसे। औ, इयाव हमथा। देनजार नुवाखै इसानि दलङा। आंहाबो थाबायलांसै। इ माथो माबा बोराय बोरायथार बायलांनो जायो मानसि गेदेर गाखोबा ना। बबेयाव बैग्रिया? ए ओइयो, ओमफ्राय ओइसो फांनै ना फांथामा थाया इयावबोथ' गैयानो खोमा दख' दा। थेंख्लेंआ मोनाखै ना? आयु, तारा बोथाब नामा इसिलै? अमाखौ दोनगोन ना दोनला? अ देराबा दोनफैयाना। आं इयाव दोनफैना खावना लांजानो गिगोनहाय मानसिफोरखौ। हमनानै दिरुंआव बोना लांबा खिथिनि र' एसे अमा गन्द्राखौ आगोल फाराम खालामोमोन ना होनलाय। नै आंनि लोगो लाङा बेयाव अमा दोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा अमाया देरथ'वाखैनो, बेनिखायनो लाबोआखै। गोजान जायो नालाय एसे। बेयाव फै फै। दान्दा दंना गैया? थाइसे थाइनै दं, बेखौनो जायाबालाय। नै लोगोफोर, बैग्रियानो गैला। मालाय हानना लांफैदों दाखालि। बैग्रिजों जानो थाखाय इयाव लोगोआ माबा दुन्दिया नायबाय आरोना, दुन्दिया नागिरहैबाय। मार गोथावखायनो बैग्रिया। आंहा सिगाङावनो फैनो रोङासै। खनै थां फैबा खनै खन। आंनि लोगोखौसो आं केमेरामेन खालामबाय आरोना लोगोफोर। माने आंनि केमेरामेना फैफायासै लानाय। दाना खननोसै। जि मोनद्रायबायहाय अबेबा अबेबा। गेथे गेथे मोनद्रायबाय गाज्रिफ्रा ना। ओइनियाव गोथां गोथां दं। आरोबाव मोनगोनब्रा। नै आंनि लोगोखौ आं बुस्रिनो होबाय आरोना एबार। ओइखै ओइखै ओइ नैखै गोथां गोथां दं। जि गोथावखा नायनि बैग्रिया। गोथांबाबो गोथाव ना, गोखै गैबाङा ना। ए मासे बुरजा दं इयावलाय, खाया नामा नोंसा? थिग बुरजा दंखायो नों साफा साफानो। इसानि ए जाबायहाय, खनसै। बेखौनोबा जाख'लायनोसै हानाय नङा खोमा। नै जोंनिया आलौ दुन्दिया सेफ्लेबाय एबार। ओमफ्राय दैखौ एसे लोंनि, दै लोंन'। जादो। गोथाव। हा गेसाव गेसाव जाग्रा जाबायहाय। दाना बैग्रि माखायाबो जोबस्रांसिगोन लानाय, बिनिखायनो जास्रांसै आरो खेबसे। एबार फोराननायबो जायाखै जोंहा। दख'नायावसो लाबो बैग्रिखौ। संख्रि जाया। संख्रि जानो संख्रि हा बोरै फैबाबोरा नोंखौ नुवाखै। लोगोफोरा आलाय। मासे गोसा नोंस्रा बायनाय गोसा संख्रि ना। बायना लाबाय गोसा जादों। दुन्दियासो बारा मोदोमासै। गला गला जाबोनो नांदो खोमा इसोरनाव। गोथाङासो गोथाव जादों ना? बैग्रिखौ नोङो फारसेखैल' अरो ना मायो? अक्सा बर' अक्सा बर'। बेसर आं इदि जावराहाय, फारसेखौल' अरो आङो। फारसेखै खैबाथाय फारसेखै ओंखाम हरनांगोन ना। नोंहा नैखिजा खैखाबाय, आंना मैया जादोंमोन नालाय। नोंखिजा खैदो आंनाबो। नोंहा थाब थाबनो खैग्रा जाबाय हाथाया। आंनाबो जालाहाय ना। खैजोब्बाय। हाथाय खैबाय आंखौ। गोथाव जादों। मबाइलाव जानाय नुनायखौ एसे जानो लुगैयो आंहा। मानसिफोरनिखौ। दै खननाय लोंनि आइबो। बैग्रिखौ गारनोबो बायो, गोथाव लानाय। ओमफ्राय हाथाया खैबायना। गोखै गैथारा। नायसै लोंखांबाय दा। एसेल'सै। लोंजोबासै, लोंजोबनोखौमोन। लों लोंदो, आलौ गांनायनि आन्था। लोंबावगोन दैखौ हो। नै बेखौबो लांफै, बेखिनि आग्लायबाय नैखिजा फैनाया। खिथाया हानानै। माबा जाबाय दे। ओइया दुन्दिया खाहैनो होदोंमोन। दानिया दुन्दिया खायनो लोगोआ, दुन्दिया खाहैनोसै फै। नालेब लेबनो जनानै। नालेब लेबनो बुरि बायदिलाय। बुरैबाय नालाय। ओइ गाग्लिना ओंखायनो मैगं बारिखौ। भिन्दि जानांगौहाय। आयौ आयौ। इयाव मैगं फोसोयो थिगसे, इयाव दुन्दिया फुनो थांनो नागिरदों। नै इयाव दुन्दिया, दुन्दियाखौबो लाम लिं गोलाव फोदों नोंसालाय माब्लाबालाय। ओइनो ओरैहाय फुख्रि फार फार ना दंना गैया फुख्रियावलाय? हा फिथाइ थाइजोब्बाय सं दुन्दिया मायो ए दुन्दिया खामानि। न'नि हानिसो। खेबसे बखिहनै बा नुजानो बाग्राया जा बिथाङा दासो गुवाहाटिनिफ्राय फैदों आरोना। गुवाहाटियाव थायो बिथाङा। गुवाहाटियाव थायो, गुवाहाटियाव साख्रि मावो। साख्रि मावो इसा मालाय हौवा हिनजाव। सोरबा नुयोबा जोंखौ माथो जाबाय, हाबैबानो जाबाय जोंनाव। ओइ बिथांमोननि रसगल्ला इनु लाबोनायखौ दहाय जों गबखांबोबाय आरोना। भिडिअ लानो बावदो आइ मा मोनजाखांनाय मोनजाखांनायखाय दासो गोसोखांदों। हा फटक दे होमबा साथामजों स्रें लानो दे नै खेबसे। दे बिहावनि दुन्दिया बारियाव खेबसे खेबसे मोसा इजों असे बिजावजालि आरोना लोगोफोर फै फैदो रिल्स बानायनो होननाया साथामबो अ बानायला नामा? दा जोङो नोंथांमोनाजों लाजियो आरो। अबेखि जा दुन्दिया बारियालाय फै। ओइ दे दुन्दिया सुर करबा जां। जा। सुलतान दहर बले। আমাৰ ঘৰৰ পৰাই চব কৰি লৈ যায় গম পাইছা। আমিও আজি তাৰ দুন্দিয়াটো চুৰ কৰিম ৰ। अबाव खुथारनाय दुन्दियाखौलाय गोरलै गोरलै दं होननानैलाय ओरै मोनसेयाव खोमा नै ओंखारनाय मोनसेयाव। होसो जाबासो खावनाय खावनाय नियम दंखायो जोंनावलाय। खावनो थादो बैयाव दुन्दिया। हा मालिकआ नुबा उन्दुना थागोन आरो बेसरगालियाव बैयाव बेसरगालियावसो आरो लोगोफोर होनलाय। टेनसन माने। बे संगालियाव थाखुमागोन होनलाय। आया बाबाया आंहानि फिसायालाय गोलैबोबाय दं एकदमबारे माथा मारिथाराखै फै जराङाबा नायल' जाल' सासेल' फिसाला फै नै आलिखि थाबायब्रा नै लोगोफोर सिङाव गोरलै गोरलै दं आरोना बेखौनो फुनि थौ खिथौ हाग्रायानो बाराद्राय बे संगालिया गिदिर गिदिरनो खानो हायो माबा फुदो इदिखौ फुदां इनाव बोराय बोरायखौ बिबार बारनायखौसो खादो। अबे ओइ एरि माइखौ गायदोंमोन नामा? जों खामला गायदोंमोन। इफोरखौ बेसे बेसे बेसे? 350। बेसे? 350। 350 सौरानि नायो ओमफ्राय सौरानाव 350 गायदों। बर'नि ओमफ्राय गायनाया फुरा। ए एसे थान्दायाव गायनाय ओमफ्राय नोंसोरो गुसु जाया नामा? ओइ उथि बाबा दुन्दियाखै खालामना बाबु। आलौगोनो बज'द'यो उथि। बैयाव हेलांसि दङ। खाना लांगोन नामा? हेलांसि औ। हेलांसि जायाहाय। मानो? आं जाबाय थायो जा हेलांसि खाथियावनो दंथ' आरो जाना हेलांसि लांलायनाङा। ओइ नै इयाव दं मोजां गाबोन फुंफ्राव भाजा एवजानो। थौ खायनोबा खायगन। खायगोन जानायाव थुगोनखा। थौ होमबालाय। होथारनोसै। होथारनोसै हेलांसि खानाया। ना हमानदों। बिदिखौ नङा। गब्ल' गब्ल' नङा सं। गब्ल' गब्ल'आ गोथाव जाया। हो। रानथें रानथेंआसो गोथाव जायो। रानथें रानथेंआ थम थम मोनलायनाय नांगौ मालाय दै दं नामा ओमफ्राय सिङाव बेयावथ' दुनियानि बेलाव दंलै ओमफ्राय। बिदि गैया। आं हाबना खाफैबाय दाखालि सानजौफुआवनो। गैया जायो बेयाव बेलावानो अयथासार। नङा दाना खमायबाय खमायनाया। गोजोमलायो मालायफ्रा। ए इसोर आंजो जाथारहाय आं खैजा ना गुरनो होनबानो मैगं खानो होनबानो आवगायखाखाया बेलावनि थाखाय। ओइ आं फैजेनबासो बिराद दंसैमोन। हेलां माबाया बेलावा आं फैनायाव बोसोरसे मोनफैबाय नै एबार ओइ खेबसेनियाव मासे गैयामोन लायो बेलावा आं इयाव बोसोरनैल' गायबायना माइखौ ओमफ्राय नोङो खोनाबाय सिना नोङो माइ गायनो फैगोन ना फैया एबार फैगोन सौराफोरनाव गायनांगोन होनलाय। ओं सुमफुलाखौ गारना थांनो हासिगोन एबार। आरो माइबो हाबावनांसिगोनसो दैनि एरि माइया। हे इसोर ओइ जोंहा माइ हानाय माबा ओंखारनो ना मोनसे। साथामसो साब्रैसो। अ मावनो हाबालाय मानो मोना? मा होनदों? दांग्रिसो खाखायो माबाखौ खायमा गोजा गोजाखाना। माबा माथो गोखा जायो। दांग्रि। दांग्रि खाग्रा जाबाय दाना। ओमफ्राय आगोलो माबासो मिथिना मा होनो। बजा होनोहाय आंगिलाय बजा। ए बिदिखौ आं मिथिलाङा। बजा खानाय होनो। खाखांना फैबाय आरोना लोगोफोर, नै बासिग्रौ लाना फैबाय मालाय। जाना। हेलांसि। नायनोनोहाय नायनो। डाक्टरा गेले बेमार हलि खाबा दे। थेग रोंगोहाय मालाय बिसोरो रायलायनो, आंहा रोंथारा। मथरखौ बिराद मोजां खोनाया आराम जादोंना? ओं, एबार आंलाय। जि बिन्दो लुबा। एबार मा हाब्रु जानाय नंला ना दे, थाबाय थाबा। नोंहा जागोन जानाया ओमफ्राय। अन्थाइ होनो मोननांगौमोन ना हाब्रु माबा एबार, थेवबो बांसिन मोजांसिन जासिनगोन जाबाय आरो खोनायखाय गोजौनो गुवारनो। ट्रेक्टर मा मोजां जागोन। ए गुरु गाय। গরু খাওয়া তুই আমি খাই। আমার বড় মামির কারণে তাগর কম পাইছা। अ। কারণে তাগর। इ माबा इनो फुला गबलायथारदे ससे फुलासो बांसिन गबगासिनो दैनो जा जोरायजो बाजिजो मबाइला थुलाजोनो माबा जालायबायहाय फुरलालानो। थाबायना लायदो सम आसोला थौ। दिनैनि भिडिअआ एसेनियावनो जोब्बाय होनलाय। बाय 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 होनदो। बाय बाय।